हेल' लोगोफोर, बड' आर्टेक चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, दिनै आं नोंसिनि गेजेराव मोनसे आर्निं एप्सनि रिलेटेड भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना जायफोर आर्निं खालामनो गोसो गुदुं बा आर्निं खालामनो गोसो दं, नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। आरो आं गिबियावनो बुंनो सानो लोगोफोर, जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो। लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामना होदो, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम सौहैयो एबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुहैयो। फैदो बिदिब्ला आं दा बारा गोबाव खालामाजासे जोङो बे एप्सखौ माबेनिफ्राय आरो माबोरै डाउनलड खालामो बिनि बादै खोन्थादिनि लोगोफोर। जोङो बेखौ डाउनलड खालामनो थाखाय जोङो फार्स्टआवनो अपेन खालामनांगोन गावनि प्ले स्टरखौ। लोगोफोर, नै दा आं प्ले स्टरखौ अपेन खालामबाय। प्ले स्टरखौ अपेन खालामखांनायनि उनाव नैबे सार्चआव नोंसोरो सार्च खालामनांगोन mRewards सार्च खालामनांगोन लोगोफोर। नै mRewards एप्स लोगोफोर, जोङो mRewards सार्च खालामनाय लोगो लोगो गोबां अपसन नुजाफैगोन। दा जोङो अबे मोनसे एप्सखौ डाउनलड खालामनांगौ नोंथांमोननो आङो दिन्थिनि। नै लोगोफोर, आं बेयाव सिन होनानै होनि जोङो अबे मोनसेखौ डाउनलड खालामनांगौ। नैबेखौसो डाउनलड खालामनांगौ जोङो, mRewards गेम इज आर्न लोगोफोर। नै बेजों आं बेखौ अपेनाव होनोसै लोगोफोर। नै आंना अलरेडि डाउनलडखा लोगोफोर, माने आं सिगाङावनो डाउनलड खालामखांबाय आरो लगइनबो साइन आपबो खालामखांखाबाय आङो। दा आङो बेखौ अपेन होनोसै लोगोफोर। नोंथांमोनाफोर जायफोर आर्निं खालामनो गोसो गुदुं, नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायग्रो। आं बिनि लिंकखौ आंनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना भिडिअखौ नायखांनायनि उनाव जायफोर डाउनलड खालामनो गोसो आरो आर्निं खालामनो गोसो खालामबानो जाबाय। दा आङो बेखौ अपेन होनोसै लोगोफोर। नै दा आं बेखौ अपेन होबाय। नै दा अपेन होनाय लोगो लोगो आंना डाइरेक्ट बिदि नुजाबाय, मानो होनोब्ला आंना लगइन खालामखांखानाय। नै लोगोफोर, आं बेखौ लगइन खालामखांखादों, मानो होनोबा आं बेखौ सिगाङावनो लगइन खालामखांबाय। आरो जोङो बेनिफ्राय माबोरै आर्निं खालामनो हायो होनोब्ला नै आं नोंसिनो स्टेप बाय स्टेप खोन्थागोन लोगोफोर। नै जोंना नैबे रेफार इज आर्न लोगोफोर। नै जोङो लोगोफोरखौ माने इनभाइट खालामनानैबो आर्निं खालामनो हायो आरो लोगोसे प्ले गेम गेलेनानैबो आर्निं खालामनो हायो लोगोफोर। नै दा आंनाव 499 कइन्स दङ। नै लोगोफोर, बियो 499आ फैसा नङा दे, बे कइन्ससो। जोङो बे 499 नैबे होनाय दङ। नै जों दा बेखौ नायनोसै लोगोफोर। नैबे होनाय दंना, नैबाहाय रिवार्ड होनाय दंना लोगोफोर। नै दा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनगोन। नै बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो 499 कइन दं नै आंना लोगोफोर गोजौआव। नैबाहाय बेयाव 499 कइन दंना, बेयो 499 कइन दङ आंनाव दा। ओमफ्राय आङो बेखौ उइथड्र खालामनो थाखाय नै आंना 500 कइन्स जानांगौ लोगोफोर, होनबाना टाइपआ पेटिएम केस मोनगोन आङो। आरो 2500 कइन्स नोङो बुथुमनो हाबाथाय नोंनाव 25 थाखा पेटिएम केस मोनगोन लोगोफोर। नै जेसेबां नोङो कइन बुथुमगोन एसेबांनो नोङो पेटिएम केसखौ मोनलांबाय थागोन लोगोफोर। दा जोङो बे कइन्सखौ माबोरै बुथुमो लोगोफोर, नै जोङो बे कइन्सखौ बुथुमनो थाखाय नैबे आर्निंआव क्लिक खालामनांगोन आर्निंआव। आरो जोङो नैबे होनांगोन नै लोगोफोर, प्ले गेम्स आर्न कइन्स। जोङो बेयाव प्ले होनाय लोगो लोगो नुनो मोनगोन नै लोगोफोर, गोबां कइन्स बुथुमनायनि अपसन नुनो मोनगोन। नै बेयाव नै पकार दङ। आं दा बे पकार गेमखौ डाउनलड खालामनाय लोगो लोगो आंनाव कइन्स हाबफैगोन नै लोगोफोर। आं दा नोंसिनो कइन्सखौ माबोरै बारायहोयो बिनि भिडिअ बेहाय खोन्थागोन लोगोफोर। आंना दा 499 कइन दंना, नैबेहाय 499 कइन। आं दा बेयाव जिखुनु मोनसे डाउनलड खालामनानै नोंसिनो कइन बुथुमनानै देखायनोसै नै लोगोफोर। आं दा बेयाव प्लेआव होनोसै। दा आं बे एप्सखौ डाउनलड खालामनोसै नै लोगोफोर। माने बेयाव गोबां एप्स नुजाफैयोमोन, दिनै मोनसेल' एप्स नुजाफैदों। दायो आं बेखौ डाउनलड खालामखांनायनि उनाव गोदान एप्स नुजाफैगोन लोगोफोर। आरो आङो बेखौ माने अपेन खालामनानै 1 मिनिट 2 मिनिटसो अपेन खालामनानै आङो बे जे गेमखौ डाउनलड खालामदों बेखौ अपेन खालामनानै 1 मिनिट 2 मिनिटसो गेलेनाय लोगो लोगो आंना कइन्सआ अट'मेटिक बारायहैगोन लोगोफोर। दा आं नोंथांमोननि सिगाङाव लाइभ भिडिअ देखायदों, नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ, जोङो माबोरै कइन्सखौ मोननो हायो लोगोफोर। आं जों दा बे डाउनलड जानायखौ वेट खालामनोसै, नोंथांमोनाबो नेथ'दो। नै लोगोफोर, आंना दा एप्लिकेसना डाउनलड जाबाय नै लोगोफोर। दा आङो बेखौ अपेन होनोसै, माने आं डाउनलड खालामखांखाबाय। आं दा बेखौ अपेनाव होनोसै नै लोगोफोर। आं बेखौ अपेनाव होनाय लोगो लोगो 1 2 3 मिनिटसो आङो बेयाव गेम गेलेनांगोन लोगोफोर, होनबानो आङो माने जा मोननांगौ कइन्स दङ बेखौ मोननो हागोन आरोखि। नै आं दा बेखौ अपेन होनोसै। डाउनलड जाग्रोदों लोगोफोर, दसे वेट खालामनांसिगोन। लोगोफोर नै आंना डाउनलड जाखांबाय।
दा आङो बेखौ जिखुनु जाया मोनसे जिमेल आइडि बा फेसबुकजों आङो लगइन खालामनोसै नै आं दा बेखौ जिमेल आइडिजोंनो होनोसै लोगोफोर आं बेखौ आंनि जिमेल आइडिखौ होनानै जिमेल आइडि नङाबा फेसबुकजोंबो जायो लोगोफोर नै आं दा फेसबुकजोंनो होनोसै आङो जिखुनु मोनसे फेसबुकजों लगइन खालामग्रोनोसै आङो नै लगइन जाबाय लोगोफोर लडिं जादों दा नायनोसै जोङो बिनिफ्राय माबोरै कइन्स बुथुमनो हायो एबा जोंना माने कइन्सआ माबोरै एड जायो लोगोफोर नायलांदो नोंथांमोना जोङो माने बे गेमखौ जोङो दसे 1-2 मिनिटसो गेलेनाय लोगो लोगो जोंना कइन्सआ अट'मेटिक एड जाहैगोन लोगोफोर नैबाहाय माखासे कुइसन सोंदों बेखौ येस होबाय आं नै लोगोफोर माने आं बे गेमखौ गेलेलायनांला माने आं बे गेमखौ दाननोसै दा आंना माने कइन्सआ एड जादोंना जायाखै नायनोसै आङो बे गेमखौ दाननोसै दायो आङो बेखौ क्लियार डाटा होनोसै दा आङो आंनि एप्लिकेसनखौ अपेन खालामफिननोसै नै लोगोफोर mReward बेखौ अपेन खालामफिननोसै आङो दा कइन बारायदोंना बारायाखै नायनोसै नै लोगोफोर आं बेखौ डाउनलड खालामनाय लोगो लोगो आंनाव नै बेसेबांबा बुरजा कइन बारायनानै थाफैबाय लोगोफोर नोंसोरो आंना दहाय बेसेबांमोन 499 मोन लोगोफोर नै आंना दहाय 499ल'मोन कइना आंना दा 695 जाबाय नै लोगोफोर माने 695 कइन्स मोनबाय आङो दा जोङो बेखौ माबोरै उइथड्र खालामो होनोबा नै लोगोफोर जोङो बेखौ उइथड्र खालामनो थाखाय जोङो नै बाहाय लाबोनांगोन रिवार्डआव क्लिक खालामनांगोन जोङो नैबे रिवार्डआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नै लोगोफोर नैबे होनाय दङ बेयाव होनाय दङ पेटेम केस 5 रुपिसनो माने आंनावथ' नै दा 500नि बारबाय आं बेखौ दा थाइबाखौ आं लानो गोसोबा लानो हाबाय नै लोगोफोर बेखौ लानो थाखाय नै जोबोर गोरलै आरो जोबोर इजि नोंथाङा बेयाव नोंथांनि पेटिएम नाम्बारखौ होदो बेयाव पेटिएम नाम्बारखौ होनाय लोगो लोगो नोंथांनि पेटिएम एकाउन्टआव हाबफैगोन नै लोगोफोर दा आं आंनि पेटिएम नाम्बारखौ होनोसै आं माने नोंसिनि गेजेराव लाइभ प्रुफ उइथड्र खालामनानै दिन्थिनो लोगोफोर नोंथांमोनाबो जायफोर गोसो गुदुं नोंथांमोनाबो डाउनलड खालामदो आरो माने पकेट मानि आर्निं खालामदो लोगोफोर नै दा आं आंनि पेटिएम नाम्बारखौ होबाय लोगोफोर नै आं पेटिएम नाम्बार अके नै लोगोफोर आंनाव डाइरेक्ट माबानाय लोगो लोगो आंना नै कइन्सआ माबाबाय लोगोफोर आंना कइन्सआ माइनास जाबाय 295 कइन्सल'सै लोगोफोर दा आं बेखौ आङो दाना आंनि माबायाव थांनोसै बियो आंनि पेटिएम एकाउन्टआव हाबदोंना हाबाखै लोगोफोर दा आं आंनि पेटिएम एकाउन्टआव थांनानै नायनोसै नैबे हिस्ट'रियाव नायनोसै नै लोगोफोर दा आङो 500 रिडेम रिवार्ड लोगोफोर नै आंना 500 माइनास कइन जाबाय लोगोफोर नै आंना ट्रेनजेक्सन साक्सेसफुल लोगोफोर आंना हाबबाय माने आंनाव दा थाइबा फैसाया माने पेटिएम केस हाबफैबाय लोगोफोर नोंथांमोनाबो जायफोर डाउनलड खालामनानै आर्निं खालामनो गोसो गुदुं डाउनलड खालामदो लोगोफोर आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आं